बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा देबि दैमारिया 44th अल आसाम आर्म रेसलिं चेम्पियनशिप 2022 आव देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हादों। नगाव जिल्लायाव जानानै थांनाय 22 आरो 23 जुलाइ खालाराव 44th अल आसाम आर्म रेसलिं चेम्पियनशिप 2022 आव गलाघाट जिल्ला सिसुफानि दखरानि बेन्दोङाव थानाय दिनेशपुर गामिनि देबि दैमारिया सेथि बान्था लाबोनो हानानै गामि आरो ओनसोलखौ गोग्गानाय लाबोदों। थारैनो देबि दैमारिया रांखावरिनि आंखालजों नाख्रेबजानायब्लाबो उन्दैनिफ्रायनो गावनि बिबथैनि न'आव थानानैब्लाबो बेफोर गेलेनाय आरो फरायनायखौ जागायजेनदोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला नेशनेल थाखोआवबो खेबनै देरहासार जानो हादों। गिबियावनो आं निउस चेनेलसिम थेंक्स जासिबाय, आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो आं दाखालि जितु नगावआव जालांनाय 22-23आव आर्म रेसलिं गेम तो बेयाव आं चेम्पियनशिप जानो हादों, COC खौ लानो हादों। अल आसाम स्टेट गेममोन। बबे इनस्टिट्यूटनिफ्राय थांदोंमोन गिबियाव? आङो जितु प्रेक्टिस खालामदोंमोन, आं जिमाव निउ बाहाबलि जिम होननाय बेयाव प्रेक्टिस खालामदों। बिनिफ्राय आं गेलाबिलाव दं। सिगाङाव माने नेशनेलफ्रावबो गेलेबायमोन नामा? औ गेलेबायमोन आं। लुधियानायाव आं सेकेन्ड मोनदों आर्म रेसलिंआव, आरो पावार लिफ्टिंआव आङो जेला थांदोंमोन पाटनायाव बेयाव आं फार्स्ट गल्ड मेडेल लानो मोनदों आरो उनाव बबावबाफोर गेलेनायनि सिमां दं नामा? औ दं। आं दा आगस्टआव थांगोन, मा होनोमोनलाय बेखौ, जम्मुआव नेशनेल जागोन इयो। आरो जिहेतु आगोलो आङो गेम गेलेदोंमोन, बिनिफ्राय साबसिन गेलेनो हायो आरो रायजोफोरा जुदि हेल्प खालामो आं थांनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो। नेशनेलखौ नोङो सिगाङाव बबेहाय गेलेहैयामोन? लुधियानाव। पान्जाबाव नङा होमबा? औ पान्जाब। स्टार्टिंआ बबेनिफ्राय खालामदोंमोन नों? आं गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्रायनो खालामदोंमोन स्टार्टिं। बेवहाय मा देरहानो हादों? गल्ड मेडेल लानो हादों। आं जेला डिस्ट्रिक्ट गेलेदों अब्लानिफ्राय आं गल्ड मेडेलानो लादों। तो नेशनेलाव आं सेकेन्ड लानो मोन्दोंमोन लुधियानायाव। स्टेटआवबो आं आगोलो गल्ड मेडेल लादों, खिन्थु COC खौ हायाखैमोन, अब्लाबो आं ग्रुप चेम्पियन जादों। बेबायदि गेलेनायाव जेनेबा रांनि आंखाल माबा मोनसे? औ जायो। आङो एशियान गेमनि थाखाय आं सिलेक्ट जादोंमोन, नाथाय आङो रांनि आंखालाव थांनो हायाखै। बे बबे जायगायाव जागोन? बियो माबा, मा होनोमोनलाय बेखौ, मालयेशिया। बेवहाय थांनो हायासै नामा? हायासै। ओरैनो न'खराव सोर सोर दं? आदै दं, मादै दं। जोंहानि आइ आफायाथ' दंबाबो माने गैयि बायदि आरो, लोगोआव थाया। दा आं आदै मादैजों थायो। बेनिफ्राय रांखावरियावथ' उसुबिदा जायो नङा होमबा? जायो। दा जेनेबा नोङो नेशनेल आरो गेलेहैबावगोन? गेलेगोन। गोजोननाय थाबाय। खुलुमबाय। निउस चेनेलनिसिम नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। जोंहा मानगोनां जोंहा सोनाब दिनाजपुर गामिनि देबि दैमारि रायजो पर्यायाव जोंहा गल्ड मेडेल मोनबोनो हानाय, गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि पन्सायतनि सिङाव थानाय दिनेशपुर गामिनिफ्राय जोंहा देबि दैमारि जाहाथे रायजो पर्यायाव गल्ड मेडेल मोनबोनो हानायलाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों समाजनिफ्राय। जाहाथे देबि दैमारिया आरो जाहाथे बिनिफ्राय रायजो पर्यायनिफ्राय जाहाथे आखौ नेशनेलाव जाहाथे आरो उथ्रिलांबावनो हायो। थ' बिनि थाखायनो जोंहा देबि दैमारिया खुब दुखुथिया, मानोना बिनि न'खरनि बिमा बिफाया न'आव थाया, बाहेरायाव थायो, बायजोआव, लोगोसे बिनि बिबथैनि न'आव थायो। जाहाथे देबि दैमारिया न'खरनि खुब आर्थिक अबस्था गाज्रिनि थाखायनो हयथ' सिगाङावबो बा नेशनेलाव थांनांगौ लुगैया दङमोन, थ' नेशनेलाव थांनो हायाखिसै। थ' बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय जाहाथे जोंहा BK WSCबो दंखायो, लोगोसे BTRबो दङ। थ' बेखायनो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे देबि दैमारिखौ जाहाथे एसे आर्थिक अबस्थाखौ नायनानै सहाय सहजुग खालामोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन गामिनिफ्राय। जाहाथे जोंबो जिखिनि हायो गामि समाजनिफ्राय जिखिनि हायो जोङो समाजनिफ्राय जाहाथे बेखौ माने आवगायनो थाखाय जोङो माने नाथ्रोहरगोन। थ' बेखौनो बुंनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।